जोंना इंलिश मेकार फंबाया नै आराम जिरायगासिनो दं फंबाय मा खालामदों नायनानै रिफ्रेश खालामदां रिफ्रेश खालामदों ना मोजां ना मोजां टेनसन फ्रि ब्रा नुवाखै ओरैबायदि हाजो दङ नै बेनिफ्राय बाहाय लेक माने बिलो ना दाथ' गोजां बोथोराव फुरा बरफ जाजोब्बाय ओरैबायदि नुवाखै नै जोंना नै बिंखु ब्रादारा मा लाबोखो ब्रादार मम' बा बेबो माधुरि लेकआव ना चुंगाट सार फुरा एसे मम' जानोसैलाय आर्मिफोर बानायनाय मम' ना आर्मिफोर बानायनायसो बे मम'आ गोथाव नंगौना नङा गोथाव ना हेल' खुलुमबाय नै जोङो ब्रादार बिंखु जोंहा इंलिश मेकार फंबाय दङ बेनिफ्राय जोंहा नरबु ब्रादार दङ सेरगावनिफ्राय जोङो दा थावां बेरायनो थांगासिनो दङ नै लामायाव फुरा बरफ गोलैला जोबदोंमोनलै साननै सानथामसो सिगां बा जोमैया ओरैबायदि गुफुरखा वाव माबायदि मोनदों ब्रादार गन्थ'आ जाला औ नायदो नै भिउसा माबायदि बा गाइखेरनिफ्रायबो गुफुरसिन माथो नै जोमैया नै बरफ गोलैनायमोन लामा सेर-सेराव नेचारेल फुरा नुवाखै उखुन्दै खुनाय बायदि नुदों नाथाय बियो जोमैसो जोङो फुरा जोमैनि गोजौआवनो दङ नुबायना लामा सेर-सेराव फुरा बरफ गोलैजोबनाय सानथाम सानब्रैसो सिगां फुरा बरफ गोलैदोंमोन दिनै जोङो बिराद लाखि दिनै बोथोरा बिराद स्रां ना जेबो प्रब्लेम जायाखै गारि सालायनायाव स्रां सान्दुं दुंदों नै नुवाखै नै बरफ गोलैनायफ्रा बरफआ गोजाम जाजोब्बाय नायदो नै लामानि गोजौआव फुरा बरफजों बुंजोबनायमोन गलिफिनजोब्बाय नै बा दै जाजोब्बाय जोङो सिला पास मोनथासै ना ब्रादार बेसे गोबाव दंलै सिला पास मोननो 5 किल'मिटारसो दंबावो 5 किल'मिटारसो बावथारला आरो ना फुरा ससमा हमलांलायबाय नै सानदुंआ ओरैबायदि थिं मोदानो ना बा लामा गोदान बानायगासिनो दङ फुरा मानि टानेल सिंजों टानेल मानि दन्दर दासिमबो मानि नै सिला पासआ 5 किल'मिटार लिरनाय दं बाहाय दन्दर बानायगासिनो दं लामा फुरा सर्टकाट नायदो नै बा नै फुरा उखुन्दै खुनाय बायदि नाथाय बे उखुन्दै नङा जोमैसो गोसोखौ ओरैबायदि स्रां मोनलायलायखायो ओरैबायदि गोजौआव गाखोबायना जोङो सिला पासआ 5 किल'मिटार ल'थारसै गोजौआव जेबो गैया नै बिफांफ्रानो रज'नो हाया फांफा फांनै दङ दाथ' फुरा गोरान ना एकदम रानजोबनाय नायदो नै बा बरफआ समायनालै स्रां मोनबाय गोसोखौ बयबो मालाय नै फट' खेबजादों भिडिअ बानायदों फुरा बा नै फुरा बरफजों कभार जाजोबदोंमोनलै बेथ' नै सानथामसो सिगां गैला बरफआ गोजाम जाजोब्बाय नै मोजां ना रायजो राजा नोंथांमोन टावां ट्रिप जोङो मैया सेरगावआव हरसे थाबोदोंमोन गोरान गोजौआव जोङो आरो गोजौआव मानखोथारबावबाय फुरा हाजो थिखिनियाव गन्थंआ थाबथाला जोब्बाय गैला जाला आवाजखौ बोरैबा खोनादों जानो हागौ नोंसोरो नायदो नै बरफफ्रा बेबायदि पाइन ट्रि फांसे फांनै दङ माने भेजिटेसनानो गैया बाहाय ओरैबायदि गोजौआव फैबायना भेजिटेसनखौनो नुनो हाया आरो दाथ' ड्राइ सिजन नालाय माने रानजोब्बाय आरो अखा हानाय समफ्राव एसे एनै फिसा फिसा गांसो रज'लाबायो
field. Biar sila pas. Makai bara mabaidi badang, oरैबायदि बुग्दावदों, बाब्रे बा, ओरैबायदि थान्दाखा. ओरैबायदि बारना ब्रादार. Yes. ओरैबायदि बुग्दावखायो बारा. आखाइखौ बांद्राय गोबाव बाहेरायाव दिरुननानै लाजाया, ओरैबायदि सुहाबो. बाब्रे बा. जोङो दा जासनगादाव सफैबाय, एसे ब्रेक लाबाय. जासनगादनि मेम'रियेलाव एसे देखायनोसै नोंथांमोननो. Juta cepet. Juta बरफ गोलैहांजोबबाय, नुबायना? उसका दिन था. बंदूक यही था. जासन सेंद्राबाद का. नोंथांमोनहा माबायदि मोनखो बे जायगाखौ नुनानै? पुरा बरफ जोबसै नै. हेलिपेडबो दङ नै. ओरैजाहाय एसे थांबा हेलिपेड मोनबाय. मबाइल टावारबो नै बानायबाय. वा, जोंना फंबाय इंलिश स्पिकारा नै फट' लादों. बेनो जाहैबाय जां वाटारफल. बेनिफ्राय माधुरि दीक्षितआ नैबे जायगायावनो दुगैदोंमोन जाहैदों. बेनिफ्राय गावनि सारिफोरखौ नैबे अन्थाइ गोजौआव दोनदोंमोन. मोजां जायगा. बे खयला सिनेमायावदि माधुरि दीक्षितजों शाहरुख खानजों अमरीश पुरीनिफ्राय बासायनो थाखाय बाज्रुमदोंमोन, बे वाटारफला बेनोमोन आरो. खयला सिनेमायाव माधुरि दीक्षितआ अमरीश पुरीनि बिसिमोन. बेनिफ्राय शाहरुख खानआ खामानि मावोमोन आरो अमरीश पुरीनि आन्दाराव. बेनिफ्राय माधुरि दीक्षितजों शाहरुख खानजों मोजां मोनलायो. बेनिफ्राय अमरीश पुरीया मिन्थियो. बेनिफ्राय अमरीश पुरीनिफ्राय बिसोरो खारखुमानो थाखाय बे वाटारफलनिफ्राय बाज्रुमदों आरो. बे सिनेमानिसो, ओरैनो माने रियेलावथ' बाज्रुमनो हाया. सिनेमायाव देखायनाय जाबाय आरो. बेनिफ्राय औवानि दालांबो देखायदोंमोन नै बाहाय बारस'लायनाय, औवानि दालांखौ दानस'लायनाय बेफोरबायदि. आङो माखासे खोथाफोर मिन्थिनो हादों. दिरांनिफ्राय ओरै थावांसिम ना, बिसोरो मानसि गोथैखौ ना बिसोर सावा जाहैदों बा फबा. माने दानफ्लेनानैसो दैयाव गारो जाहैदों, जाहाथे माने नाफ्रा मोनजानाय बायदि. बिसोरो बेनिखायनो बे दैनि नाफोरखौ जाया आरो गावस्रा, जायफ्रा लकेलफ्रा मिन्थियो बेखौ. इन्डिया चाइना जेब्ला दावहा जादोंमोन ना 1962आव, बियो टावां टाउननि गोजौआवहाय नै बांकार जोबबाय, जेरावबो बांकार. बाहायबो बैहायबो. ओइ संगलेट इना जोङो दा सफैबाय सुंगारसेर लेक. मानसिफ्रा बेखौ मा होनो दानिया? माधुरि लेकसो होनो. मानो होनबा जेब्ला खयला सिनेमा बानायदोंमोन ना, बे समावहाय बाहायबो शुटिं खालामफैदोंमोन. माधुरि दीक्षितआ मोसादोंमन. बेनि थाखायनो दा टुरिस्टफ्रा बेखौ माधुरि लेक होननानै बुङो. नाथाय अरिजिनेल लेकनि नामानो जाबाय सुंगारसेर लेकसो. आं दा नोंथांमोननो एसे बेरायनानै देखायनोसै. बिराद मोजां मेनटेन खालामनानै दोनबाय नै दा. आर्मिफोरसो मेनटेन खालामदों. पार्क बायदिबो बानायनानै दोनबाय. सुंगारसेर लेक बेलायनो बाहाय फट'बो होनानै होदों. दैज्लां समाव बेबायदि. दाथ' नै गुफुर गुफुर पुरा बरफ जाजोब्बाय. मोजां साजायनानै दोनदों. पुरा आर्मिफ्रासो मेनटेन खालामदों बेखौ. बेयो केन्टिन. बाहाय अर्डार होनानै बायदिसिना जानो हायो. दा आङो एसे बेरायलाबायनानै देखायनोसै. नुबाय दा माबायदि? ओरैबायदि समायना नुखायोलै बा. बोथोराबो ओरैबायदि लाखिना दोनै स्रां स्रां, खोमसि जायाखै. खुवा खुयोबाथ' सेस जागौमोन, बेबायदि भिउसखौ नुनाय नङामोन.
बाहाय आराम जिरायनानै जानो लोंनो हायो आरो बे लेक्सनि भिउसखौ नायनानै इन्जय खालामनो हायो चेयार टेबोल दोनदों नै गथ'फ्राबो फैनानै गेलेफैनो हायो जोंना इंलिश मेकार फंबाया नै आराम जिरायगासिनो दं फंबाय मा खालामदों नायनानै रिफ्रेस खालामदां रिफ्रेस खालामदों ना मोजां ना मोजां टेनसन फ्रि ब्रा नुवाखै ओरैबायदि हाजो दङ नै बेनिफ्राय बाहाय लेक माने बिलो ना दाथ' गोजां बोथोराव फुरा बरफ जाजोब्बाय ओरैबायदि नुवाखै नै जोंना नै बिंखु ब्रादारा मा लाबोखो ब्रादार मम' बा बेबो माधुरि लेकआव ना चुंगाट सार फुरा एसे मम' जानोसैलै आर्मिफोर बानायनाय मम' ना आर्मिफोर बानायनायसो बे मम'आ गोथाव नंगौना नङा गोथाव ना गुदुं-गुदुंसोमोन दुरुनना लाबोनायावनो गुसु जाबाय दसेनो ओरैबायदि थान्दा जायोना ओंहाय नों बरफ जाजोबलायनाय आं एसे बेरायनानै देखायलाबायसै नोंसोर जाग्रोबाय थादो आरो नै बाहायबो नै हिवा जरिबो बानायनानै दोनदों फट' लानो हायो ओरैबायदि नै हांसो गाबदों गल्डेन डाक होनो जाहैदों बेखौ बिसोर थान्दा जायगायावल' थानो हायो गुबुन जायगानिफ्रायसो बिरनानै फैदों बिसोरो एसे थाबायथिंलाबायनोसै नै जि मोजां साजायखादों फ्लेक्सफोर खाना होदोंना फट' ओरैबायदि समायना फैखायोलै पिक्सारफ्रा नायदो सिख्लाफ्राथ' फाग्ला जाखागोन बाहाय फट' खेबजानो गोदो बेफोरबायदि बानायनानै दोनाखैमोन जाहैदों जेबो गैयामोन दा आर्मिफ्रा ओरैबायदि साजायनानै दोनबाय ना फ्लेग खानानै होबाय दालां बानायना होबाय फट' लानो हानायनि नायदो नै आखाइया जा गुसु जाबायलै बा मैयानि बायदि सिला पासावथ' ओरैबायदि गोजांखादोंमोन मैया आखाइया ग्ल'भ गानाबाथ' थानो हाया नै दैया नै बोहैबोनानै बे लेकआव जमा जाफैबाय हाजोखौबो जि समायना नुहुरो बे केन्टिन गोजा टयलेटबो बानायनानै दोनदों नै हासुनो हायो हौवाफोरनि आलदा हिन्जावफोरनि आलदा जेबो सिन्था गैया लामायाबो बिराद मोजां जाबायना सिगाङावथ' लामाया मोजां नङामोन जाहैदों दाना लामायाबो जि मोजां जाबाय दैया बोहैबोगासिनो हाजोनिफ्राय दाथ' बरफ दं नालाय बे बरफा गलियो एखमबा बरफ गलिनानै बिदिनो दैया बे लेकआव जमा जाफैयो आरो आं एसे थाबायलांबावसै जा बरियालै बा आर्मिफ्रासो फुरा मेनटेन खालामो दा आर्मिफोरनि आखायावसो दं बे लेकआ आं एसे हरैजायबो थाबायलांबावसै नै मोनायाव बिराद मोजां मोनगोन नै बाथि लेम्पबो बानायनानै दोनदों बाहाय दालां बानायनायाबो गोदानसो नै बेबो फुरा बरफ जाजोब्बाय नुवाखै बेफ्रावबो गल्डेन डाक हांसो ना नागिरगासिनो दं नाखौबा मोनदोंना मोनाखैलाय मोनजाना मोनजाया इसे गुसुआव जा गाबखावलागासिनो दङ आखाइया जाला मैया सिला पासनि बायदि फुरा ओरैबायदि गोजांबाय ग्ल'भ गाननांसिगोन नङाबा सिफियाव सोनांसिगोन बांद्राय गोजां होजानाय नङा देहाखौ नङाबा सेस जागोन ब्र बिराद लाखिना जों जेब्ला बाहाय फैदोंमोन ना ओरैबायदि स्रांमोन साफा बेनिफ्राय नै दा फुरा खुवा खि खुवा ओंखारबोबाय फगि नै दा दसेनो गैलालाय स्रां जालायबाय ओरैबायदि आनप्रेडिक्टेबल नुवाखै नै ओरैनिफ्राय जोमैया ओरै फैदोंमोन बिरबोयै ना बारजों बुखारजायै गैला नै गैलालाय औ हलि मलि गोजांबाय नामा गोजांबायलै आदा माफ्लारसो खाथ'नांलायबाय नै टफि हनांलायबाय माने दिनै ओरैबायदि साटिसफाइं आरो जों जेब्ला फैदों लामायावबो जेबो प्रब्लेम मोनाखै ओरैबायदि मोजां भिउस नुबोदों आरो बाहायबो फैनाय लोगो लोगो ओरैबायदि स्रांमोन बेनिफ्राय नै दसेनि उनावनो आरोबाव मानि खोमसि जादोंमोनलाय आरो गैलालाय आरो दसेनो बुखारलांजोबलाय बारजों मोनफा समायनाखौ नुनो हादों जों गासिबो नुबोजोब्बाय ना गासैखौबो नुजोब्बाय नै जोङो बे समायना जायगायाव आरो ओंखाम जालांनो नागिरबावबाय जोङो ओंखाम जानो नागिरबाय नै जाबाय नै मा ओंख्रिमोनथाय ओंख्रियाथ' माबा
ओरैनो सले औ जों बेनिफ्राय माने बे ओंखामखौ बर'आवहाय मा होनांगौ पुलाव ना मा होनो बे ओंखामखौ पुलाव पुलावखौनो बुङो औ जोंनि बाथौ आरो माने ओंखाम एवनायसो बुंगोन ओंखाम एवनायसो बुंगोन आरो हलि मलि फंबाय औ जाबाय नै जागासिनो ना उखैबायमोन दा नोंना माबाया पुरा आइसक्रिमसो जानोसै आइसक्रिम जानोसै ना ओरैबायदि थान्दा ना दसेनो गुसु जाखायो माने अरनिफ्राय दिरुननाय लोगो लोगो मुस्किलसो मुस्किल 1 मिनिट 2 मिनिट्स बेनि गेजेरावनो ओरैबायदि थान्दा जायो आरो दा नै सान्दुंआ स्रां स्रां दुंलायबाय ना जानोसै